गिबियावनो नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव बयखौबो बरायनानै लानाय जाबाय। नोंथांमोना सानफ्रोमबोनि खौरां मोननो थाखाय आंनि एसबि रादाब इउटिउब चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो। लोगोसे खौरांखौ मोजां मोनोब्ला लाइक, कमेन्ट आरो शेयार खालामनानै होदो। आंनि बे खौरांफोरखौ मोजां मोनगोन आरो खौरांफोरखौ जोबजासिम खोनासंलांगोन होननानै आसा खालामनाय थाबाय। दानिया नोंथांमोना खौरांखौ खोनासंलांदो। दिनैनि गिबि खौराङाव दं गहपुरनि रोजा रोजा ट्राइबेल सुबुंफोरा डेलिमिटेसन ड्राफ्ट फोसावनायखौ लानानै खुद्रिसारदों। सनितपुर जिल्लानि सिङाव गोदो गोदायनिफ्रायनो रायजो जाबोबाय थानाय 78 नं गहपुर बियाबनि थागिबि ट्राइबेल सुबुंफोरा थांनाय 20 जुन खालि आसामाव भारत सरकारा बियाब दाफामनाय डेलिमिटेसन ड्राफ्ट फोसावनायखौ लानानै खुद्रिसारदों। गहपुर महकुमानि सिङाव थानाय बरफुख्रि गेलेग्रा फोथारनिफ्राय 5 किल'मिटार गहपुर महकुमा बेंगिरिनि मावख'सिम हानजा सुरनानै खुद्रिसारदों रोजा रोजा ट्राइबेल सुबुंफोरा। बे खुद्रिसारनाय हाबाफारियावनो गासै गं 13 ट्राइबेल सुबुंफोरनि माहारियारि आफादफोरा बाहागो लादों, जेरै गहपुर जिल्ला ट्राइबेल संघ, दुलाराय बिस्वनाथ जिल्ला एबसु, गहपुर जिल्ला बर' थुनलाइ आफाद, TMMK, AADSU, AAKSA आरो दंबावो गोबां। खुद्रिसारनाय आफादफोरा बुंथिदों दि 18 नं गहपुर बियाबा सिगां समाव जेरै दंमोन थिग बिब्दिनो थाजानो लुगैदों, मानोना थागिबि ट्राइबेल सुबुंफोरनि गामि पन्चायतफोरखौ बासि बासि साहाथिंजाय अरुणाचल सिमा सेर सेरनि बर' गामि आरो सानजा लखिमपुर जिल्ला सिमा सेरनि गामि खोलाहाथिंजाय थानाय मिसिं देउरि गामि पन्चायतफोरखौ 72 नं बिहालि SC बियाबाव लांनायखौ माब्लाबाबो गनायनानै लानो हानाय नङा होननानै खुद्रिसारनाय आफादफोरा बुंथिदों। गहपुर महकुमा बेंगिरिनि मावख'सिम हानजा सुरनानै खुद्रिसारनाय आफादफोरा मैया एबा 3 जुलाइ खालि गावसिनि दुखु मोननायखौ फोरमायदों आरो महकुमा बेंगिरिनि गेजेरजों भारत सरकारनि बिसायख'थि आय'गनि बिबानगिरिनो गोसोखां बिलाइ गथायदों। बिटिआर सरकारनि मोनसे बाखनायथाव हाबाफारि। बिटिआर सरकारा सोलोंथाइ बिथिंखौ फारफ्रोमथिंनिफ्राय जौगाखांहोनो नाजादों। बिटिआर सरकारनि बानजायनायाव क'क्राझार जिल्ला परबतजरा महकुमानि सिङाव थानाय काजिगाव MV स्कुलाव गियान सोरां बिथांखि लानाय जादों। बे बिथांखिनि गेजेरजों फरायसाफोरनो 5,000 रांनि अनसुंथाइ चेक होनानै फरायसाफोरखौ मदद खालामदों। बे हाबाफारियावनो बाहागो लादों गाहाय आलासि महरै परबतजरा UPPL कमिटिनि TCLCC मासिगिरि उत्तम हाज'वारिया। मख'नो गोनांदि थांनाय 2 जुलाइआवबो बिटिआर सरकारनि बानजायनायाव बड'फा UN ब्रह्म सुपार 50 सिभिल सार्भिसनि सायख'नाय आनजादखौ खुंफुंनाय जादोंमोन। बड'फा UN ब्रह्म सुपार 50 मिसननि थांखियानो जादों बिटिआर ओनसोलाव गुन गोनां बिजाथिफोर दिहुननानै सोलोंथाइ बिथिंखौ जौगाखां होनाय। भारतनि लेङाइ हादरगिरि जगदीप धनखड़आ आसामाव दावबायफैगोन। दिनै एबा 4 जुलाइखालि भारतनि लेङाइ हादरगिरि जगदीप धनखड़आ गुवाहाटीआव थानाय इन्डियान इन्स्टिटिउट अफ टेक्न'लजि एबा ITI नि 25थि कनभकेसन खुंफुंनाय हाबाफारियाव बाहागो लानो थाखाय आसामाव दावबायफैगोन। लोगोसे कामाख्या थानसालियावबो दावबायहैनानै फुजा होगोन होननानै खौरां मोननाय जादों। बांलादेशआव जानो गोनां क्रिकेट गेलेमु बादायलायनायाव आसामनि क्रिकेट गेलेगिरि उमा छेत्रीआ इन्डियान वुमेन्स नेशनेल क्रिकेट टीमनि जानानै गेलेनो थाखाय सायख'जाबाय। बांलादेशनि मिरपुराव थानाय शेर-इ-बांला नेशनेल क्रिकेट स्टेडियामाव जानो गोनां 3 मेच T20 आरो ODI सिरिज क्रिकेट गेलेमु बादायलायनायाव भारत आरो बांलादेशनि गेजेराव जागोन होननानै थांनाय 2 जुलाइखालि बर्ड अफ कन्ट्रल फर क्रिकेट इन इन्डिया एबा BCCI आ फोसावनानै होदों आरो बे गेलेमु बादायलायनायाव आसामनि क्रिकेट गेलेगिरि उमा छेत्रीआ इन्डियान वुमेन्स नेशनेल क्रिकेट टीमनि जानानै गेलेगोन। गुवाहाटी नोगोरमानि थागिबि सुबुंफोरा जिंगासिनो गोनां जादों। गुवाहाटी नोगोरमायाव मैगं-थाइगंनि बेसेना गोबां बारायबाय, जायनि जाहोनाव साफ्रोमबोनि जिउ खुंनायाव गोनां जानाय मैगं-थाइगंफोरखौ हाथायाव बायनायनि सिगां बायगिरि सुबुंफोरा गोबां साननो गोनां जानानै फैदों। मख'नो गोनांदि थांनाय माखासे सान सिगां गोबां अखा हानायनि जाहोनाव आसामनि गोबां ओनसोलफोराव दैबाना जानायखौ नुनो मोन्दों। बे दैबाना जानायनि जाहोनावनो गोबां मैगं-थाइगंफोरनि आबादफोरा खहा जादों, जायनि थाखाय मैगं-थाइगंनि बेसेना आथिखालाव गोबां बांनो हमदों। गुवाहाटी नोगोरमायाव थांनाय 2 सप्ताहसो सिगां बिलाहिनि बेसेना 1 किल'ग्रामाव 40 निफ्राय 50 रांमोन, नाथाय आथिखालाव 1 किल'ग्राम बिलाहिनि बेसेना 120 निफ्राय 150 रां जाबाय होननानै मिथिनो मोन्दों। मिथिनो मोननाय बायदिब्ला दरं जिल्लानि खार'पिटियाजों लोगोसे गवालपारा, बरपेटा, नलबारि आरो
मरिगावनिफ्राय गुवाहाटि नोगोरमायाव सानफ्रोमबो गोनां जानाय मैगं थाइगंफोरा सौहैयोमोन। नाथाय बैफोर जिल्लाफोरावबो दैबाना जानायनि जाहोनाव मैगं थाइगंनि आबादफोरा गोबां खहा जादों, जायनि जाहोनाव एसेल' बिबांनि मैगं थाइगंफोरा गुवाहाटि नोगोरमायाव सौहैदों। बेनिखायनो बिलाहिजों लोगोसे बानलु, सामब्राम, आलु, भिन्दि आरो बायदि बायदि मैगं थाइगंफोरनि बेसेना गोबां बारायदों होननानै खौरां मोननाय जादों। नेपाल हादराव जानो गोनां मिस एन्ड मिसेस ग्लबेल इउनिभार्सेल 2023-24 बादायलायनायाव बर'फोरनिफ्राय बाहागो लाहैगोन रैसुमै बसुमतारिया। बे मिस एन्ड मिसेस ग्लबेल इउनिभार्सेल बादायलायनाया नेपाल हादरनि काठमान्डुआव फैगौ 6 जुलाइनिफ्राय 9 जुलाइसिम जागोन। बे बादायलायनायावनो बर' हारिनिफ्राय रैसुमै बसुमतारिया बाहागो लानो थाखाय साखाफारा जादों। रैसुमै बसुमतारिया सासे गावनो फेशन डिजाइनार, लोगोसे F&N क्लथिं ब्रेन्डबो दं। दासिम बर' हारिनि गाननाय जोमनाय, गाबगोनां दख'ना, आर'नाइ बायदि गाननाय जोमनायखौ गुबुन गुबुन मडेलिं श'आव दिन्थिफुंबोदों रैसुमै बसुमतारिया। बेनि अनगायैबो बिथांनि फेशन डिजाइनिंआव गोबां महरगिरिफोरा दिन्थिफुंनानै देरहानाय आरो जाफुंसारनो हानायखौ मिथिनो मोन्दों। क'क्राझार जिल्ला गसाइगावनि आइजो रैसुमै बसुमतारिया फैगौ समाव नेपालनि काठमान्डुआव जानो गोनां मिस एन्ड मिसेस ग्लबेल इउनिभार्सेलाव बाहागो लानो खाबु मोनगोनखौ जोबोरैनो गोजोननाय फोरमायदों। दिनैनि खौराङा एसेनोसै। आसा खालामो नोंथांमोना खौरांखौ खोनासंनानै मोजां मोनबाय। खौरांखौ मोजां मोनोब्ला मोनसे लाइक खालामदो। लोगोसे सानफ्रोमबोनि खौरां मोननो थाखाय आंनि SB रादाब इउटुब चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो। गोजोन्थों।